खुलुमबाय, आं निरन नार्जारि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो गोदान खौराङाव। सेथि खौरां, मैया थामहिनबा 8 सेप्तेम्बर सुक्रुबारखालि आसाम केबिनेटआ एबा हिमन्त केबिनेटआ गासै मोन 29 था गोनांथार बिथांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। बिनिनो मोननैसो गोनांथार बिथांखिफोरखौ बुंथिनो आखायाव लानाय जाबाय। जेरै सेयावहाय दङ, भारत सरकारनिफ्राय 300 मेगावाट थाबैनो नागिरदों। भारत हादरनि गोहो मन्थ्रि बिथांजों लोगो हमगोनखौ बुंथियो। जुदि बै 300 मेगावाटखौ आसामाव मोननो हायो, अब्ला 2 अक्ट'बरनिफ्राय ल'ड-शेडिंआ जोंनि आसामाव मोब्लिबनि जेंनाया जोबगोन आरो गामियारि ओनसोलाव बाहायनाय मोब्लिबनि बेसेनखौ बारायनाय नङा होनना हिमन्त सरकारा मिथिहोयो। नैथियाव, पन्चायतनि एबा दखरा आनसलिकआव बिसायख'थि गेलेनो हागोन, नाथाय बै पन्चायत एबा दखरा आनसलिकनि बिसायख'थियाव मोनसेबो राजखान्थि दोलोनि मददगिरि थानो मोननाय नङा होनना बुंथिनायखौ मिथियो। लोगोसेनो बै बिसायख'थिया अराजखान्थि एबा राजखान्थिगिरिजों जेबो लोब्बा गैयि जानांगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों मिथिनो मोनदों। लोगोसेनो जाय सुबुङा बिसायख'थियाव देरहागोन बा आफादगिरि जागोन, बै आफादगिरिया अराजखान्थिगिरि जागोन एबा गामियारि बयजोंबो मिलायना खामानि मावलांनांगोन होनना मिथिनो मोनदों। 8 सेप्तेम्बर थामहिनबा सुक्रुबारखालि आसामनि केबिनेटआव थांखि लानायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो आसाम केबिनेटनि बिथांखिफोराव बैफोरखौबो नुनो मोनदों दि गुरु चरण कलेज, नर्थ लखिमपुर कलेज, बङाइगाव कलेज, क'क्राझार सरकारि कलेज, JB कलेज, नगाव कलेज, शिबसागर कलेजफोरखौ मुलुगसोलोंसालिसिम फोजौखांनायनि बिथांखिफोरखौ सुक्रुबारखालिनि केबिनेटआव बिथांखि लानायखौ नुनो मोनदों बा मिथिनो मोननाय जादों। नैथि खौरां, आथिखालाव बर' हारिखौ मोजां मोनग्रा एबा बर' सावथुनखौ सिबिग्रा बा अनसायग्रा बर' रायजो राजाफोरनिसिम मोजां खबरखौ नुनो मोनगासिनो ससियेल मिडियाफ्राव। थिग बेबादिनो आंबो दिनैनि भिडिअआव मोनसे मुंदांखा सावथुननि बागै बुंथिनो लादों। बेनो जाबाय मैना आबुं बर' सावथुन एबा बै सावथुनखौ बोहैथि दाननि 11 अक्ट'खालि बिजिनि मालिगाव बाजाराव बेखेवगोनखौ मिथिनो मोननाय जादों। महर फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गोजोन बर'नि लिरनाय आरो बिथोन होजानाय बै मैना बर' सावथुनखौ नोंथांमोना नुनो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि बै मैना आबुं बर' सावथुनाव बर'नि जाखांफुनाय आरो बयजोंबो
अनसायजानाय फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि, रिंकुमनि, दांखो लोदो, मैथा, जेंगाव, दैमु आरो गोबां मुंदांखा महरगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो दिनैनि खौरांफ्रा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोनबाय थानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जेन' नोंथाङा सानफ्रोमबो खौरांफोरखौ मोननो हानाय बादि। गोजोन्थों।